खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गसाइगाव महकुमा बेंगिरि मावख'नि लांगोनायाव बिपिएफआ सोमावसारदों। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिया असमिया रावजों आनजाद लिरनायखौ बहाल लाखिबाय। जागिरदआव 3 दान सिगाङावसो जयेन जानाय पुलिस कन्स्टेबलआ गावखौ फोथैदों। दिल्ली मेट्र'आव जौ लानानै हान्थिनो हासिगोन। लखिमपुराव जापानिज एनकेफेलाइटिस बेरामजों सासे खुदियानि जिउ खहा आरो सा 24 देहा फाहामसालियाव। हायुङारि मानास हाग्रामायाव गान्दा थैनायखौ लानानै समाजारि आफादफोरनि 1 घन्टा धर्ना। बाक्सानि बारेंगाबारियाव माइ आबाद गायनाय फुनायनि मुखुब। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गसाइगाव जिल्ला बिपिएफ आरो परबतजरा जिल्ला बिपिएफनि बानजायनायाव लानाय धर्ना हाबाफारियाव दिनै हाग्रामा महिलारिया बाहागो लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय गसाइगाव महकुमा बेंगिरि मावख'नि लांगोनायाव बिपिएफआ दिनै 2 घन्टा धर्ना हाबाफारि बानजायदों। बिटिसिनि सिङाव 2 लकसभा बियाब दानायनि दाबिजों दिनै बिपिएफआ गसाइगाव महकुमा बेंगिरि मावख'नि मोखाङाव धर्ना हाबाफारि लादों। बे सोमावसारनाय एबा धर्ना हाबाफारियाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारि, एमएलए रबिराम नार्जारि, बिपिएफ दोलोनि गोबांसा दैदेनगिरि आरो मददगिरिफ्रा बाहागो लादों। मख'नो गोनांदि आसामनि बियाब दाफामनायनि थाखाय हादरनि बिसायख'थि आय'गआ थांखिनाय द्राफ्ट फोसावनायखौ बर' हारिनि गुबुन माहारियारि आफादफोरा हेंथा खालामनाय बायदिनो बिपिएफ दोलोआबो हेंथा खालामनानै बिटिसिनि सिङाव 2 लकसभा बियाब फारियै क'क्राझार लकसभा आरो उदालगुरि लकसभा बियाब दानो थाखाय दाबि खालामदों। बे धर्ना हाबाफारियाव बिपिएफनि दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा बिसायख'थि आय'ग हाय हाय, आसाम सरकार हाय हाय बायदि स्लगानबो होदों आरो धर्ना हाबाफारिनि जोबनायाव गसाइगाव महकुमा बेंगिरिनि जोहै हादरनि बिसायख'थि आय'गनो गांसे गोसोखांलाइबो दैथायहरो। बबेखानि बे धर्ना हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया बियाब दाफामनायनि द्राफ्ट ओंखारनायाव एबसु आरो इउपिपिएल सोरखारनि आखाइ दं। बेनिखायनो एबसु आरो इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा बियाब दाफामनायनि द्राफ्ट ओंखारनायाव रंजानानै बम गावदों आरो मोसादों होननानै हाग्रामा महिलारिया अजद होदों। ओरैहाय एबसुनि दैदेननायाव गुबुन माहारियारि आफादफोराबो बिटिआरनि सिङाव क'क्राझार आरो उदालगुरि बे 2 लकसभा बियाबखौ दानानै होनो दाबि खालामनानै धर्ना हाबाफारिफोर लागासिनो दङ। नोजोर होनो गोनांदि बिटिआरनि सिङाव थानाय 6 बिधानसभा बियाबफोरखौ बिटिआरनि बाहेरनि बियाबफोरजों सरजाबनानै दरं लकसभा बियाब दानो थाखाय बिसायख'थि आय'गनि बियाब दाफामनाय द्राफ्टआव फोसावदों। नाथाय बिसायख'थि आय'गनि बे बिथांखिखौ बर' हारिनि माहारियारि आफादफोरा गनायनानै लायाखै। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिया असमिया रावजों आनजाद लिरनायखौ बहाल लाखिबाय। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि बेन्दोंआव थानाय गुबुन कलेजनि फरायसाफोरा असमिया रावजोंनो आनजाद लिरबाय थानो हागोन। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रारआ गुबुन गांसे नटिफिकेशन जारि खालामफिननानै बे बाथ्राखौ फोसावदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय कलेजफोरनि फरायसाफोरा एमआइलखौ नागारनानै गासैबो मेजर एबा अनार्स साबजेक्टखौ असमिया रावजों लिरनो मोननाय नंलिया, इंराजि रावजोंसो लिरथारनांगोन होननानै बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रारआ फोसावदोंमोन। असमिया रावजों आनजाद लिरनायाव माखासे जेंना नुजाथियो होननानै बुंदोंमोन। नाथाय बडलेण्ड मुलुगसोलोंसालिया असमिया रावनि सायाव लानाय बे थांखिखौ माखासे माहारियारि आफादफोरा सोंखारिनानै गोख्रों हेंथा होनायनि उनाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि खुंथाया गावनि थांखिखौ सोलायफिननो गोनां जायो आरो सिगांनि खान्थिखौनो बहाल लाखिनानै फरायसाफोरखौ असमिया रावजोंनो आनजाद लिरनो गनायथि होयो। मख'नो गोनांदि बिए थाखोनि गासैबो मेजरनि फरायसाफ्रा सिगांनि बायदिनो असमिया आरो इंराजि रावखौ सायख'नानै आनजाद लिरनो हागोन। जागिरदआव सासे पुलिस कन्स्टेबलआ गावखौनो फोथैनानै लादों। मरिगाव जिल्लानि जागिरदनि बेन्दोंआव थानाय नेली पुलिस आउटपस्टआव जादों बे सोमोनांथाव जाथाया।
मिथिनो हानाय बायदिब्ला नेली पुलिस आउटपोस्टआव गोदानै जयेन जानाय सासे पुलिस कनस्टेबलनि गोथै सहखौ दिनै फुङाव गोदोनायाव देवलें लागायनानै थानाय थासारियाव बोखांनो हादों। बबेखानि नेली आउटपोस्टआव गावखौनो फोथैनानै लानाय पुलिस कनस्टेबलखौ हाइलाकान्दि जिल्लानि थागिरि सानी नाथ होननानै सिनायथिनो हादों। सानी नाथआ थांनाय 3 दान सिगाङावसो साख्रियाव गोदान जयेन जादोंमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय सानी नाथआ फासि नांनानै गावखौनो फोथैनानै लादों बेनि जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय उनावनो गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफ्रा जाथायसालियाव थांनानै सानी नाथनि गोथै सहखौ बोख्लायनानै पस्टमर्टेम आनजाद नायनो दैथायहरो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो होननानै मिथिनो हादों। दानिफ्राय दिल्ली मेट्र'आव जौ लानानै हान्थिनो हासिगोन। हान्थियारिफ्रा दिल्ली मेट्र'आव जौ लानानै हान्थिनो हासिगोन होननानै दिल्ली मेट्र' रेल बिफाना रोखा खालामनानै होदों। बबेखानि दिल्ली मेट्र'आव जौ लानानै हान्थिनो गनायथि होदोंब्लाबो थिखानाय बिबांनिल' जौ लानानै हान्थिनो हागोन होननानै दिल्ली मेट्र' रेल बिफाना फोरमायदों। दिल्ली मेट्र' रेल बिफाना टुइटाराव टुइट खालामनानै मिथिहोनाय बायदिब्ला दिल्ली मेट्र' रेलआव हान्थियारिफ्रा जौ लानानै हान्थिनो हागोन, नाथाय सासे सुबुङा गंनैल' जौ बथल लांनो मोनगोन। बेजों लोगोसे जौ बथलाव सिल मारिनाय जानांगोन। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां एयारपर्ट एक्सप्रेस लाइननि अनगायैबो दिल्ली मेट्र'आव जौ लांनायखौ बेन खालामदोंमोन। बेनि उनाव CISF आरो DMRCनि मावख'गिरिफोरखौ लानानै दानाय मोनसे कमिटिया नायबिजिरनानै उरां गाथोननि एक्सप्रेस लाइनजों लोगोसे दिल्ली मेट्र'आवबो साफ्रोमबो सुबुङानो गंनैसिम जौ बथल लांनो थाखाय गनायथि होयो। गुबुन फारसे दिल्ली मेट्र'आव जौ लानानै हान्थिनो गनायथि मोनबायब्लाबो दिल्ली मेट्र'नि कम्पाउन्डआव जौ लोंनाया दासिमबो गोख्रोङैनो होबथाजानाय। लखिमपुर जिल्लायाव जापानिज एनकेफेलाइटिसखौ लानानै गिख्रंथाव थासारि। लखिमपुराव गिख्रंथाव महर लादों जापानिज एनकेफेलाइटिस। मिथिनो हानाय बायदिब्ला लखिमपुर जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव जापानिज एनकेफेलाइटिस बेरामनि सन्देरनायाव सासे खुदियाया जिउ गोमाबाय। बेनि अनगायैबो माखासे सुबुंफोरा बे गिख्रंथाव भाइरासजों सन्देरजादों। बेनि बागै जिल्ला सावस्रि बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला जापानिज एनकेफेलाइटिसनि गाग्लोबनायाव सासे खुदियाया जिउ गोमानायनि अनगायैबो गुबुन 24 सुबुङा गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। मख'नो गोनांदि थोंजोङै सुबुंनि मेलेमाव गाग्लोबग्रा जापानिज एनकेफेलाइटिस भाइरासआ थाम्फै अरनायनि गेजेरजों सासेनिफ्राय गुबुन सासेनि देहायाव बारदेरो। बे गिख्रंथाव भाइरासखौ गाहायै अमा आरो दाउफोरनाव मोननो हायो। बबेखानि बे बेमारनि थाखाय दासिमबो जेबो रोखोमनि फाहामथाय गैथ'वा। बेमारिनि देहायाव नुजानाय गुबुन गुबुन बेमारनि लैखोनफोरखौ नायनानैसो सासे जापानिज एनकेफेलाइटिस सन्देरजानाय बेमारिखौ ट्रिटमेन्ट खालामनाय जायो। रिपर्ट बायदिब्ला लखिमपुर जिल्लायावनो बावैसो सान सिगां थाम्फैनिफ्राय गोसारनाय गुबुन मोनसे बेमार डेंगुजों सानै सुबुङा जिउ गोमादोंमोन। शुक्रबारखालि बासबारि रेन्जनि काहितमा बिटनि सीताजार फरेस्ट केम्पनिफ्राय 500 मिटार जानथायाव गान्दा थैनायनि बेगेंहारा बोखांनो हादों। बेखौ लानानै दिनै माखासे दल संगठनफोरजों लोगोसे फरायसा आफादफोरा 1 घन्टा धरना लादों। बाक्सा जिल्लानि बासबारि रेन्जनि वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामानि नैथि गेटआव ग्रेटार मानास कनजारभेशन आरो टुरिज्म डेभेलपमेन्ट ससाइटिनि बानजायनायाव हायुङारि मानास हाग्रामायाव सुरां सिखारि बांनाय आरो गान्दा, मैदेर, मोसा बायदि बायदि बुथारनाय आरो डाइरेक्टरेटखौ बोख्लायनांगौनि दाबिजों दिनै सनिबाराव 1 घन्टानि सोमावसारनाय हाबाफारि लानाय जादों। 1 घन्टा सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लादों जिब साफारि, लज एसोसिएशन आरो लोगोसे आसु, आसा, आमसु, आख्रासु फरायसा आफादफोराबो हायुङारि मानास हाग्रामानि बेसेन गोसा जिब जुनार गान्दा, मैदेर, मोसा बायदि बायदि बुथारनायनि सायाव डाइरेक्टरेटखौ बोख्लायनांगौनि दाबिजों डाइरेक्टर हाथाव हाग्रा बिफान हुसियार, हाग्रा बिफाननि मन्थ्रि हुसियार, सुरां सिखारि बन्द खालाम, डाइरेक्टरेट गो बेक, जिब जुनार बुथारनायनिफ्राय रैखा खालाम बायदि स्लगान होनायजों ओनसोलखौ गोमसार होदों। बे समाव रायजोआवनो दुब्लि बारियाव जेरैथिंबो माइ आबाद फुनाय आरो गायनाय बोथोर। रायजोनाङैनो दुब्लि बारियाव दाब दाब ओनसोलफोराव दैज्लां बोथोराव गावनि जानाय आदारखौ थुब्रायनो थाखाय बयहाबो माइ आबाद मावदों।
थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय गोबां ओनसोलफोराव जेरै मायंपारा, बारेंगाबारि, खासिबारि, दाउकेजार, उदियागुरि, बाथाबारि, खोबसिनपारा बायदि बायदि बर' गामिनि दुब्लि बारियाव बर' आइजोफोराबो मेंनायखौ मेंनाय, सान्दुंखौ सान्दुं होनालासे बोथोरनि आबादखौ बोथोराव दिखांनानै लानो थाखाय माइ गायनायाव मुखुब जादों। बेबायदिनो हायुङारि मानास हाग्रामानि साखाथिजों नांजाबनानै थानाय बारेंगाबारि गामिनि बर' आइजोफ्रा बयहाबो न'खर न'खर खोथिया फुनायनिफ्राय लानानै माइ गायनायाव मुखुब जानानै दङ। ओरैनो थायाबालानो गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय माइ गायनायनि खामला मावनायखौबो नुनो मोनदों। गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय बयहाबो माइ गायदों माइ आबाद फोथाराव। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।